लोगोफोर गोदान भिडिअ नोंथांमोनजों फिन खेबसे फैफिनबावबाय। बर'फोरनिया माने खालि भाइरेलनि बाथ्रा आरोना। गुबुन हादरफ्राव माथो भाइरेलनि बाथ्रायानो फैया, गुबुन हारिफोरनि गेजेराव माथो भाइरेलनि बाथ्रायानो फैया। जोंनिया मानो बेबायदि? एक्चुअलि जोंनि मानसिफ्रा दाबो गोबां सोलोंनांगौ दं होननानै जों बुंनांगोन आरोना। सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया मोजां मोनलायबाय, बिदिनो सानैनि गेजेराव गोसोफ्रा मिलायलायला, ब्रेकआप जाबाय, बेनि उनाव सासेया सासेखौ भाइरेल खालामबाय। एक्चुअलि बेफोर जानो नाङा, जों सोलोंनांसिगौ आरोना। बेबायदि नङाथ', जोंनि गेजेराव माबा भाइरेल खालामनाय, रिउमार खालामनाय बेफोरबायदि आरोना। दा जों बुंनो हायो जे सारा दुनियावनो माने सेक्सआ कमन जाबाय, नङा होमबा? जोंलाय बेखौलाय सोरबा फोसाबनो सोरबा होबथानो सानबा जागोन नामा? बे बयनिबो गेजेराव जायो आरो सेक्स इज कमन होनबाबो जासिगोन। मा बुंनो, दा सेक्सनि कम्पिटिसन जानो थांगासिनो दं माने मोनसे कान्ट्रियावहाय। नोंथांमोना बयबो मिथिखाबाय खोमा, नङा होमबा? सेक्सनिनो मोनसे कम्पिटिसन जालायलाय, बेयो प्राइजसो दंबावलायो होमबा। दा आमेरिकाफोर बायदियाव नाय, माने मुभियानो दं बिसिना, माने बिनि फिल्मानो दं, नङा होमबा? दिनै बिथांमोननि गेजेराव जि भाइरेल होननाय जेबो गैया, रिउमार खालामलायनाय होननाय जेबो गैया, नङा होमबा? खिन्थु बिदि होननानै माने सोरबा डेभेलप कान्ट्रि बा डेभेलप कमिउनिटिफोरजोंथ' जों समान लोब्बा होफानो हाया, हानायालाय। अब्लाबो माने जों होबथानो नाजायो जोङो, नङा होमबा? फरायफुबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय माने जौ लोंनाय, ड्राग्स जानाय, मोजां मोनलायनाय, अबेबा खोमसि हरफोराव लोगो हमलायनाय, सोरखौबा भाइरेल खालामनानैबो जों फोसाबनो हाया, नङा होमबा? बेफोरो माने जोंनिनो गाव गावनो लासिं सिंनिसो बाथ्रा। गुबुन हारिनि गेजेरावबो बेफोरबायदिया जायो, खिन्थु बिथांमोननियाव माने भाइरेल होननाय जों बिदि नुवा, बा रिउमार खालामलायनाय जों बेफोरबायदि नुवा। दाख्लैबावै जोंहा माने बर'नि सासे मुंदांखा फावखुंग्रि, माने हिर'इन, एक्ट्रिस, बिथां मिथि नार्जारिनि बाथ्रा बा जाथाय, बिथाङा माने ससियेल मिडियायाव गोबां ट्रेन्ड जानानै थांबाय दाख्लै, नङा होमबा? सोरबा मोजां बुंबाय, सोरबा गाज्रि बुंबाय, सोरबा बेखौ गाज्रि, सोरबा बेखौ गाज्रि, नङा होमबा? दा नेक्स्टआव फैलायबाय जोंहा आरोबाव सासे बर'निनो मुंदांखा सासे ब्लगार, डक्टर आलफ्रेड बसुमतारी। दा बिथांखौ माने सोरबा सासे हिन्जावनि फटकजों बेखौ माने रिउमार खालामनो नाजादों बा एक्सप'ज खालामदों होननानै जों मिथिदों आरो। दा जोंनाव माने सोंथि सिखारो, माने डक्टर आलफ्रेड बसुमतारी बिथां सारखौ सोरबा माने नोजोर होदों नामा, सोरबा टारगेट खालामदों नामा, नङा होमबा? नाथाय बिथांखौ गाज्रि मोनथावना बा एक्सप'ज बा रिउमार खालामथावना मा दं? जों बिथांनि कन्टेन्टआथ' कन्ट्रभारसिबो नङा, क्रिटिसिजमबोथ' नङा होमबा? बिथाङा ब्लग खालामो, हिन्दी रावजों ब्लग खालामो, सिगाङाव इंलिश लेंगुवेजजोंहाय ब्लग खालामदोंमोन, नङा होमबा? बिनि गेजेरजों जोंनि बर' हारियावनो माबा नङा माबा मोनसे बिथाङा होबोदों होननानै जोङो बुंनांगोन। आरो बिथाङा गावनि रावजोंबो बिथाङा ब्लगिं खालामो, जायगाफोरखौ दिन्थियो। दा बेवहाय जोङो गाज्रि मोनथावना बा बिथांखौ एक्सप'ज खालामथावना, नोजोर होथावना मा दं, नङा होमबा? मोजांखौनो मावनो हानाय नङा माथो बिदिब्ला। दा बिथां डक्टर आलफ्रेड सारा माने गावनि भिडिअ'आवहाय माने क्लियारिफिकेसन होबाय आरोना, बे फटक जाय शेयार जाबाय थादोंमोन, जाय रिउमार खालामनायनि बाथ्रा बुंदों, जेन नङै बाथ्राफोरखौ माने बिदि शेयार खालामनो नाङा ससियेल मिडियायावहाय, दुखु मोननाय थायो, नङा होमबा? गावखौ खालामोबा बयबो मिथिगोन। दा सोलोंनांगौ गोबां दं जोंनि बर' लाइमोनफोरनि गेजेरावहाय, नङा होमबा? सोलोंलांनांगोन जोङो। दा आंनि मथेब्ला आं बुंहरो लोगोफोर आरो गासै रायजो राजाफोर, माने भाइरेल खालामनो नाङा। भाइरेल आरो रिउमार खालामनाय बेफोरखौ माने गारनांगौ, बेखौ मोनसे कन्टेन्ट हिसाबै लानो नाङा जोंनिया, नङा होमबा? सोरखौबा भाइरेल खालामनानै जों माने फोसाबनो हादों जानो, बे मोनसे मोजां कन्टेन्ट नङाथ' बेजों जोंनि हारिया जौगाया, माने गाहायथिंसो थांबाय थागोन आरो। बेबायदि खोमसि फोथायनायनिफ्राय जों खारनांसिगोन। गुबुन डेभेलपमेन्ट कान्ट्रि, गुबुन डेभेलपमेन्ट कमिउनिटिफोरजों जोङो माने चेलेन्जआव फैनांसिगोन। बिथांमोना माबायदि जादों लोंदों, माबायदि फरायदों, माबायदि स्टाडि खालामदों, नङा होमबा? माबायदि सोलिदों बिथांमोना, बैफोरखौ जों कपि खालामनांगोन। एसेनोसै लोगोफोर, होमबा थौले मेलेमजों नोंथांमोननि गेजेराव माने फंनैसो बाथ्रा शेयार खालामबाय आरोना। गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा होदो, आरो मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक मारिदो, चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो, सापर्ट खालामदो, नङा होमबा?